आंखौ डिस्टार्ब खालामनायखौ गारदो aku di mana? Ada susah dan sekolah kalau berdoa. Ro nang mana kabdों kabna dे देलाय मोजां बुंनायसै Angni ada Indian Army sakri mahu. Nathai गिबि postingaनो मावबादिनि जायगायाव जानायसै सानसे मावबादिनि गाग्लोबनायाव आदानि जिउआ गोमायो जोंनो खौरां होफैयो नाथाय आदानि जिउखौ नुवागौमानि आंनाव फोथायनाय गैयामोन बेनिखायनो आंनि आदानाव सामफ्रामबो कल खालामबाय थायोमोन आदानि जाथाय जानाया सानबैसे जागोन सानबैसे नङा बोसोर बारलांबाय आंबो बे नाम्बारखौ गोदानैसो लादों दान मोनसेल' जादों बबेबा नाम्बारा जुदि गोबाव सम बाहायजायाब्ला बे नाम्बारखौ कम्पानिया गुबुननो गोदानै होफिनो आंनि बेलायावबो बिदिनो जादों खोमा अब्ला आंनि आदाया जोंखौ गारना थांमारबाय गाबनो नाङा दे बारा दुखु दाखालाम गासिबो थिग जाजोबगोन आदा हेल'